हेलौ लोगो नोंथांमोन दायो जोङो थांसिगोन मोनसे जायगा दङ हाजो होननाय बे जायगायाव जोङो थांसै दिनै बेरायनो साननैनि थाखाय। दायो लोगो नोंथांमोन मोनफैबाय हाजो। नै बे हाजोनि लामाजों हाजो मोनफैहांबाय। दा जोङो हाजोआव गाखोहैसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। माने गामि गेजेराव लानो हाया बिदि गामियाव। दायो गोजौआव थांसिगोन बे लामाजोंनो जोङो। लोगोफ्रा मोनहैबाय सिगाङाव, आं माने उनाव थालांदो आरो। दायो लोगो नोंथांमोन गोजौआव गाखोलांगासिनो। बे जाबाय सिरि, बेयावहाय दा गाखोलांगासिनो। ओमफ्राय गोजौआव हाजो सिङावनो मन्दिर दङ। बे मन्दिरा जाबाय हनुमान मन्दिर। बेवहाय दा जोङो थांगोन। दा गाखोलांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय।